वेलकम बैक दोस्तों। आज हम खाने वाला है ये मशरूम है। तो शुरू करते हैं दोस्तों मशरूम के साथ। हम्म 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 फॉरेस्ट का मशरूम है। aduh tasty. Langsung wieder Tisch weg. देखो बे नाफाम जि गोथाव। सेरफांनि मैखुन बेयो सेरफां दंफां बरिया मोदोमजोबखायो। गोसाथ' गोसा मालायनि खावना लायनायसो। नाफाम नांबावगौमोन एसे।